बारनि बोथोरा फैलायबाय सिमब्रे सिमब्रा दंफां दालाइ औवा दालाइ न' बोराय बुफायनाय बोथोरा सफैलायबाय। मोनानि बारहुंखाजों गयफ्रा बायलाबायदों नै थांनाय मोनाबिलिनि बारहुंखाजों बार बारनानै नै मानसिफ्रा एकदम हाखु दाखु जाला। हेल' आंनि आंगोनिबो आंगो रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे बेलासि मुगायाव नोंथांमोनजों जोंनि गामिखौ शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लानायजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसेनो नोंथांमोन बयखौबो गोजोननाय थाबाय। दिनै बेलासि मुगायाव अखा हाहां मुगा लोगोफोर, नायहर गोजौआवहाय खोमसि जाजोब्बाय, अखा हाथारसिगोन। मानो होननानै बुङोब्ला बे मुगाया बयबो आबादारिफोरनि थाखाय साखा फारा बा जानजि खाफ्रानायनि मुगा। मानो होननानै बुङोब्ला बोथोरजों जुजिनांगौ मुगाया खाथिनिफ्राय खाथि सफैथारलायबाय। बिनिखायनो खावलायो बयबो बर' माहारिनि आबादारि नोंथांमोनहा साखा फारा जानानै थाखादो, जेन' फैगौ दैज्लां बोथोराव गासै जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ बेबायदि जेननानै थायालासे सम बायदि मावनानै मोननांगौ फिथाइफोरखौ दिहुननो हायो। बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायहरनाय थाबाय, नोंथांमोनहा जानजि खाफ्रानानै थाखादो। जोंनि गामि दिनैनि बेलासि मुगायाव गोजौआव खोमसि जाजोब्बाय, अखा हाहां हांनो जेरैथिंबो ओरैबो। ओरै अखा हाहां बोथोर, गोजौआव खोमसि जाबाय, अखा गोलैनोल' बाखिथारसै। बार बारनानै नै मानसिफ्रा एकदम हाखु दाखु जालाजोब्बाय। सारि सारि लिसु बिफांजोब, नै ओरैबो लिसु बिबार बारबाय, ओमफ्राय ओरै गोजानावबो लिसु, गासिबो लामायाव लिसु दंजोबो। बार लोगोफोर, नै बारनि बोथोरा फैलायबाय सिमब्रे सिमब्रा दंफां दालाइ औवा दालाइ न' बोराय बुफायनाय बोथोरा सफैलायबाय। बिनिखायनो गोबां जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो, सोरनिबा न'फोरहा बेबायदिनो दुरुं जहां, खुन्थिया जहां, थिं गब्लंहां दंखायोब्ला नोंथांमोनहा थाग थियारि जानानै थाखादो आरो न'फोरा मोजाङै मोजां खाफ्रानानै लाखादो। सोनाबथिं बोथोरा खोमसि जाबोबाय। नै लरग' फान्थामोनहा बेलारो मुगायाव दिनैसो गामिनि सेंग्राफोरजों गामिनि ब्रिजआवहाय नै दान्दिसे बेरायनो मोनबाय।
मजा ओरै गारि फैबावबाय नै नै बुरबेगना खानाया नायसाय गैला गैला नै बेनाबो गयफ्रा बायलाबायदों नै थांनाय मोनाबिलिनि बारहुंखाजों ओरै नै गय फिथाइयानो गय फिथाइ गोनाङा बायदों बियो ओरैहाय अबस्थाया बिदिसो जाबाय आरो गय बिफांना नै ओमफ्राय जाया देम बायनाय बेसो बायबावाखै नायसाय नै बायनांगौ बायदियासो बायाखै बाय बिसोरसो बायलायबावदों मैयानि बारजोंनो सिथ्लानि अबस्थाफ्रा मा रोखोम जानानै थादों गयाबो बायजोब्बाय फांनै माने